आदा सानसोराङा हजों बिबैनिफ्रायनो नायथोंसै नामा फुजाखौ। न'आव थाबाबोथ' नै जों थांनाय जागोन ना जालाथाय। ओरैनो बिबैखौ लांथावथाव थांथोंसै दे आरो आबासाना। बिसोरो जेबो फुजाबो मोनजाबायासै गथ'आनो। दाथ' बिफायानो बिदिसो जाना होबावबाय। अब्लाबो दुखु नाङो आरोहाय, माने गथ'फ्राबो गोजोन मोनाना गोसोफोरा। दाथ' आरो सोरांखौबो हारसिं नागारजायाना। दे जेबो नंला। बुरिखौ मोनोना मोनासैथाय मेहेरनिफ्राय। ना मेहेरासो मायबा खालामदों सोरांखौ गावनि बिफाखौनो। इसोरा बेबायदि दा खालामथों कि बेहाय माबाफोर मेहेरनि आखाइ दङ। आरो जुदि मेहेरानो मायबा मोनसे खालामदोंना, नोंबाबो गनाय नङा खिन्थु बेथा मिथिबायना। दानाथ' आरो आं मा खालामबावनो जाखो। सैथोखौ माबोरैथो मिथिबावगोन जाखो आंलाय। बिदि मा खालामबावनो जे बेयाव सोरनि आखाइ दं बेखौ गासैबो मिथिजोबो। मेहेराथ' जेबो खालामाराखैना। जुरि बिहामजो आयै नै मायबा मायबि बाहाना खालामनानै लाबो मारथारबाय आङो खरिखौ। आरे बा आयै बिदिबा लाबो मारबाय। औ बिहामजो नै दा आरो मा खालामो नों मिन्थिसिगौ। ओमफ्राय मा होनो आयै मेहेरा, माने माबोरैथो मोनदोंनो खरिखौ। मोननायाथ' बिहामजो हा गावनिबो नङा होनदों माथो। मा बिदिबाथ' सोरांनियानो मार आयै। ओमफ्राय मा बुंबावा बेलाय। बुंनायाथ' नै आं सोंनायाव ओरैसो बुंदों, हा माबा न'आव मोनदोंमोननो। दा आरो गावबो मोजां मिथियानो हा सोरनि थालांनाय, ओमफ्राय गावहा गानदोंमोननो बेखौनो। मायो बिदिबा बिनो सोराङा होआखै। ओहो बिहामजो होआखै, हा गावबो मोननायसो होनबायना। बिमानि रुमाव मोनदोंमोननो, मायानि रुमाव। ओमफ्रायथ' सोराङानो बिसिनाव थांनाया गोबावानो जाबायमोन माथो आयै। औ हा नंनायालाय नंगौ। अब्ला बे खरिया माबोरैथो थाहैखो। दाथ' माबानो खरिया बन्दसोमोन ना मानो, गावहा बानायनानै गानबायनो। बिराद फसायदों जाहैदों गावहा, ओमफ्राय बिमानाव सोङो होननानै सोंनायानो जायाखैनो। बाथ्रायाथ' माथो मारायै जानो आरो। आयै गाज्रि मोननो दे आंखौ, नाथाय आं नोंखौ मोनसे खामानि होबावनि, नाथाय नोंबो मावथारनांगोन। नै हामाथो बेलाय बिहामजो। आयै जों सोरांनि बै दायनिगिरिखौ हमनो थाखाय जेखौखि जाया खालामजोबथारनांगोन। ओमफ्राय हामाथो सानखो बिहामजो। आयै आं साननायाथ' आरो सानदोंमोन, नाथाय आं सियर नङा आरोना। बे आंनि डाउट थानायखौनो आं क्लियार खालामनो सानदों। देनाय बुंनाय बिहामजो, हामा खालामनांगोन, आंबो खालामनो रेडि। मानोना आंबो बेखौनो लुगैयो, आंनि आबासोरांनि दायनिगिरिया थाबैनो थाब हमजाथो। दे बिहामजो दे बुंनाय मा खोथा बियो। अब्ला खोनासं आयै। नाथाय नों जेबो गिनो नाङा आयै, ओमफ्राय जेबो टेनसनबो लानाङा, गासिबो आं दङ ना। दे होमबालाय बिहामजो। जोंथ' बिदि सानदों, हा हजोंसो मा बुङो बेबा। बिनिबो आइडिया दं आयै आंनाव। दे होमबालाय बिहामजो। नै इलिसा मामि आयै एकदम मोनाजासे थानाङा मिथिबाय। थाब सोरां बारां थांनानै थाब फै। ओरैनो अखा बोथोर। दे जागोन दे, सानाव थांनायालाय माखौ गिनांगौ। थाब फैगोन दे बेलासिबानो। नोंसोर थांनो बुंबाय थानायखायसो। हा दे थांना फैदो। आरोथ' नोंसोरथ' उनावबाबो थांफिनबावखागोन। आयै सानावलाय माथो नुनांगौ जाखो, ओरैनो मन्दिराव दसे हाबनानै फैनोसै, नायलाबायनानै फैनोसै। दे जागोन दे होमबालाय। आरोथ' जायगाफोरानो हाब्रुसो जाजोब्बाय बे। माखौ इन्टारेस्ट मोनखो आइ बेरायनो। गावहा ओमफ्रायो बेरायाबा। दे होमबालाय आइ थांना फैदो। हा नोंना लोगोआलाय मालाथो सफैगोननो। आं फन हरखाबायमोन, ओमफ्राय जोंनावनो फैगासिनो होनदों। दे होमबालाय दख'ना गाननानै स्राय सानैजों थांबानो जाबाय। माथो मेहेराबो थांफागोननो। लिंदोंमोन आं आयै थांगोननो। ओमफ्राय बेलाय अबाव बेरायखायानो, ओरैनो दसेल'सो थांगोन बियो। हा मेहेरालाय नोंजों मोजां रायलायथारो माथो आइ, नाथाय जोंजों रावजोंबो मोजांखौनो रायलायनो नागिरा। जानो हाया आयै, माने बिदिबा बियो बिमाफोरा जोंखौ सैयै खालामबायबा नायनो हायि जाबाय बेखायनो। थाथ' होनबा आं ओंखारहैखानोसै। नै दख'ना देलायनायावनो गोबाव लालायगोन नोंसिना आरो। थां दे। सोरांखौ माब्ला डक्टरनाव लांनांगौ। मानो नांगौ हो मेहेर, मानो नांगौ। माने आं सानदों आरोना, एबार डक्टरनाव थांबा आंबो थांफागोन। रियेलि मेहेर, नों आरो गावनि बिफाखौ डक्टरनाव लांनायाव थांफागोन। येस थांफागोन आङो। भेरि गुड बेथासना। हा औ गावनि बिफाखौ नों जुदि थांफानो गोसोबालाय बेथ' मोजांनि बाथ्रा। ओमफ्राय मा बुंदों डक्टरा। नै आबा एबार थांबोला नोंनो खोनासंदो डक्टरनि खुगाजों। ओमफ्राय माने सोराङा हामगोनथ' ना। नोंसिनि अननाय मोनबोला, इसोरनि अननाय मोनबोला मानोथो मोजां जाया जानो। थ' सिगांनिफ्राय बांसिन मोजाङाव फैफिनबायना। नों रायलायनायाव हमदां हायाखै। जेबोखौनो माथो होआना। होगोन दे माथो, नों नेनानै थाबानो जाबाय। दे होमबालाय। आरो जुदि नोङो फरायनायखौबो गोसो होनोब्ला
रायलायना होनोसै आङो मोजां कलेजाव एडमिसन लाहैना होनोसै बायो आङो बानानै मोनजाया नङाना नोंनि आफायाबो बुंबाय थाखायोमोन मोजां कलेजाव नोंखौ एडमिसन लानानै होगोन होननानै गावनो मोजां एग्जामखौनो होआसै बे थासना अब्लाबो जोंथ' रायलायना होनो नागिरो ना नों गोसो होब्लानोथ' मोजां जाजोबगोन ना आरो देनां नोंनि फिउचारफोरावबो खामानि होगोनथ' नोंनि बिमायाबा बेफोरखौ बुजायगोना बुजाया बेरायनायजोंल' लोंनाय जानायजोंल' जाया नङाना आबा दे उनाव मोजां रायलायगोन थाथ' होमबा बिमा जानो नागिरबाय थायोलै बे आंनि मायासो आंनि मामि बे नङाना लेक्सारल' होबाय थायोलै बियो जुरिया ओइ साला फरायनानै मोनजायालै बाद दे आरो जानाय लोंनाय बेरायनाया आंनि खामानि ओमफ्रायथ' सोरांजोंथ' थांफाखागोन र' आङो एबार माथो जामारखो बिफायालाय बेनालाय सोरथो एथ'बां दुश्मन दंब्रा माने जोंनिफ्रायबो बांसिन दुश्मन आरोना आंनि बिफाखौलाय सोरथो बिदि बुंना हरखोलै जेन'बा सोर आथ' सरि लोगोफोर दे भिडिअखौ जों लाबोथ'नो हायाखैमोन नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय जों लाबोनो हाथ'वाखैमोन माने जोंहा भिडिअ बानायग्रा मानसियानो आरोना एसे प्रब्लेमाव दंमोन बिनि थाखायनो लाबोनो हायाखैमोन जोङो औ लोगोफोर आंनि गोदोनायाव एसे प्रब्लेम जानानै थाबाय आरोना दा गोदोना सिङावबा मा जाखो लोगोफोर हामनोनो रोङासै साननै मानि जालायलांनोसै दासिमबो बिराद सायो आरोना गोदोना सिङाव दाथ' गगा मोनदों गुजुगासिनो ओमफ्राय बिदिनो आरोना लोगोफोर जि उसुबिदायाव दङ बेखायनो लाबोनो हायासै नालाय गोदोनायावनो प्रब्लेम जाबायबा माने रावानो ओंखारनो बिराद खस्थ' जादों मानोथाय मा जादों हमनो हायाखै आरो आंबो दा बेखौनो बुंहरलायबाय आरोना जोंखौ बखिहरलायबाय भिडिअ बानायनो खाहानि गैलाबा खिनाय हासुनायफोरखौनो भिडिअ बानायना हगारदोलै इमि नाय नोंथां अब्ला खोनासं इमियानोथ' प्रब्लेम जानानै दङना बेखायनोथ' भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन औ आरोथ' नोंथांमोनाथ' भइसआवनो हमनो हाखागोन ना गाराङाबो आंना बिराद सोलायलायदों आरो खायसे थगायदों सानलायगोन नाथाय नोंथांमोना भइसआवनो हमनो हाखागोन आरोना माब्लाबा समाव जोंहाबो एसे उसुबिदा जायो आरोना जायनि थाखाय जों भिडिअखौ लाबोनो हाया जायो आरोथ' मानसिनि जिउखौथ' मा बुंनो लोगोफोर माब्लानि समाव मा जायो जेबो बुंनो हाया आरोना दा साननैसोआ बिराद प्रब्लेम जानानै दंगासिनो आरोना आंनाथ' गोदोनाया हामगोन ना हामला जुदि हामथाराबाथ' डक्टरनावसो थांनांसिगोन आरोना खाहानिखौथ' लाबोनो होनबानो हायो नाथाय बानायनो प्रब्लेमानो जाबायबा मानसियानो माबोरैथो लाबोगोन बुजियालै आयं ने औ बे थासना माथो होनबावनो दे जेबो नंला थेंक इउ आंनि फंबाय साना औ नायलिसा इस ओमफ्राय दानो माथो मोनगोन देनाय दानो फैबाय नोंसोरो मोनायावसो फैनांगौब्रा ओहो मोनायावबो फैगोन आरो सानाव ओरैनो फैनाय नायबाय दसे ओमफ्राय आंथ' नेनो हानाय नङालै दा फैदो होमबा ने नोंसोरो औ दे जायो ओमफ्राय नों जेजों फैफादों मोजां मोनदों दे आङो ओमफ्राय जोंहा उनाव खेबसे फैबावगोन मिन्थिबाय दे ओमफ्रायथ' प्रिति माथो माबा रायलायनो होनदोंमोन ना नों दहाय आङो मेहेर बे होमबा रायलायहैद' थांनोसै हनै मालाय आगैयाबो थांसैनो र' माथोमोन ओमफ्राय ओहो मेहेर फैसा एसे नांगौमोन ना आंनो मा दाख्लै होनाया जोब्बायबा आरो सोरबा जायो नामा सोरबा दे ना हरदो दे बेसेबांथ' बियोब्रा नोंलाय दे एबार लास्ट ओमफ्राय बियाबो आङो नंखायना नंगौथाय इलिसानो दाखिन्था दे जागोन दे मा रायलायबाय थाखोबा जाबायना आं र' मा बायो दे बियो जेबो बाया जास्ट माने फसायनायफोरखौ लागोन आरोना 5,000ल' होनो हागोन आं दिनै दे जागोन मा रायलायबाय थाखो बिसोरो ओइ फैद' प्रिति अनि लेंहरबाय दे हरदो नोङो आरे बा प्रिति हनै जि मोजां साजायखाबायना साजायबायथ' आरो दिनैसो आंना गोसोआ सान्थि मोनसिगोन ओमफ्राय सानावबा मा मोनगोनलै आगै ओमफ्राय नों मन्दिर सिङाव थाङा माथो लायनोब्रा सिङावलाय थांथ'ला दे आङो फैदो खेबसे खुलुमहैनोसै नांथ'ला दे आरो नोंसोरनो थांदो ओहो नोंनाबाथाय फैबाबो हाबफाया दे होमबालाय नों बाव थानोसै ना थांखानोसै दसे थानानै थांसै आं दखानाव हाबलांनि बाय होमबा ना मेहेर दा फन खालामगोन आं दे होमबालाय दे थाङालै आङो मन्दिराव मालाथो बिनायफोरा जाफुङाब्रा ओरैनोबाबो बिदियाव थाङालै आङो ओमफ्रायथ' फोथायनायानो गैखायाना आंहा बिदियाव थांसैलै आङो आयौ ओमफ्रायथ' आं हारसिंसो फैनाय जाबायना बेथ' बे माथोआथ' अनजालिखौ लिंदोंमोन आङो फैदिया बियो जेबो नङा दे मन्दिराव दसे हाबनानै थांनोसै आयौ
ओमफ्रायथ' मालाय दायो मोनायावसो फैजोबोनो आंहा दसे ओरैनो मन्दिरावल' फैग्रोबाय आरो बियो बेवहाय ओमफ्राय माथो जेब्लायबो लोगो मोनलाबायोब्रा आरोथ' मोजांसिना लोगो मोनबाबो मानो होनबा मेहेरा बिराद मोजांसिन मोनोना लोगो मोनजानोसो लुगैयो आरोना वाव हे मिस हाय नायलाय जों आरो लोगो मोनबावलायबाय ना ओंथ' आरो उफ मादै खाफाल आरोना जोंनाबो ओंथ' आरो लोगो मोनबाय थायो दे ओमफ्राय फुजायाव फैदों आरोना ओरैनो दसेनो फैदोंमोन आङो मन्दिरावसो ओमफ्राय आंहा नोंखौ नुलायबाय ना जेबो नङाथ' ओमफ्राय लोगो मोननानै मोजां मोनबावबाय आरोना ओमफ्राय नोंबो बेयाव बेरायफैदों आंथ' बेरायनाया बेरायफैयाखैमोनलै अब्लाना माने बिब' दं आरोना बेजों फैदोंमोन आं दसे नोंसिनि आबाबो फैदों औ बे मन्दिरावनो थांदों ना खुलुमनो ओमफ्राय नों मानो थाङासै आं मानो थाङासै आं नों खुलुमहैया आरो बिदियाव थांफेराखैमोनलै आङो मानो थांनांगौसो दा इसोरनि न'आव जेब्लायबो थांनांगौसो ओमफ्राय गावहा मन्दिर खाथियाव थानानैनो हाबला आरो सिङाव नोंबो खुलुमहैनोबा थुदो आं माबोरै थांनांगौ जाखो हाया मन्दिराव थांनायालाय माथो जानो ओमफ्राय नों हारसिं फैदों आरो औ खाथिसो नालाय बेखायनो फैब्रबबाय आङो दसे र' नोंसिना न'आबो खाथिना औ बेनोथ' ओमफ्राय फुजायाव फैयाखै माने मोनायाव आरोना फैनायानो जायाखै आङो आरोथ' अखा हाबाय थादोंमोन ना बेखायनो ओमफ्राय जेबो नंला दे आरो दे होमबा दे आं सिङाव थांदोनोसै नों थांथ'वाबालाय बेयावनो थाथ'दो होमबा दे जागोन दे बाय दे बाय मानोथाय बेखौ लोगो मोनबाथाय बिराद मोजां मोनलै आङो मोजां माने बिराद मोजां आरोना ओमफ्रायथ' ओइ साला एथ' लोगो मोनबाय नामखौनो सोंफेराखै आरोना आङो मा नांनायनि बावनांगौ जाखो दिनै मेहेर ओइ साला ओमफ्रायथ' दा फैफिनबावगोन खोमा ना बे ओमफ्राय आं दसे रायलायबावगौमोन ना बाराबा नेथ'नोसैलै आङो मानैथ' बेजों फैखागोन ना बियो माथो आबैया दाबो फैयासै दिनै बेवहायसो नेबाय थानांबायना आङो दाना बबेयावबा बेयावनो दंथारो होनदोंमोनहाय दखानखौ दा बहाथो नागिरबावनांगौ जाखो आंलाय लेट जालायलांबाय आबैया दाबो फैया आरो माथो बायखोबा आरे नै माथो नोंसोरलाय फुजा नायनो फैदों ओमफ्राय हारसिं माने दिनै नोंनो रायलायग्रोदो नामा दिनै नोंनो बुंग्रोदो नामा देरा नोंनो बुंदो ना नङा दे नोंनो बुंनाय दे होमबालाय आंनो सोंनोसै औ दे ओमफ्राय फुजा नायफैदों आरोना ओरैनो दसे फैदोंमोन आङो ओमफ्राय हारसिं हारसिंसो फैदोंमोन आङो दसेनो मोनायावसो फैनांगौलै मोनायावसो मोजां नुयोना सानावथ' दाथ' मोजाङैबो जाजोबाखैना मोजां जायो आरो मोनायावलाय नायनो ओमफ्राय नोङो आंथ' आबैजोंसो फैदोंमोनलै आं दसे आबैया फैनो होनबाय थानायखाय आबैखौ दोनबोदों आरोना ओमफ्राय मानसियानो बहा थांखोथाय दसेल' आं माबा लायनो होनबाय गैया नेगासिनो आं दाबो फैया मालाय माबा माबि बायदों खोमा दखानफोराव जानो आरो बेखौथ' आं मिथिला गाव मा लायो नेथ'बावनोसै दसे ओमफ्राय नों जाबाय आरो नोंना थांनोसै न'आव औहाय माने दखानाव एसे हाबलांनो नुदोंमोन आंबो माबाफोर लागोन ना लानायाथ' बिदि जेबो नङा माने माबा मोनसे फिसा जिनिस लांनोमोन आरोना आङो आरो फुजायावलाय बेरायफैया आरो मोनायाव मा जायो बेखौथ' बुंथ'नो हाला आङो आरो अखाबो हाबाय थादोंना मा बुंबावनोलै अखाखौथ' आरोना लामायानो एकदम लेथ्रा जाजोबो ना आंथ' बेखायनो फैनायानो जायाखै अखाबो हाबाय थाबायना आबैयासो आबौ दोनलांबाय थानायखौ फैबाय आं मोजाङानो जादों दे आबैखौ बेयाव लाबोनाया मोनायावथ' आरो दिगदारबो जायोना बिदि गिदिर मानसि लाबोना जायो जानायालाय खस्थ'बो मोनना बेनोथ' नंगौना सोर बेलाय आरे सोरजों रायलायगासिनो बे आया ओमफ्राय माथो हारसिंसो फैदों होनदोंमोनलाय ना बयफ्रेन्डसो बेलाय बेनाबो बयफ्रेन्ड दंलायलायो आरो माथो थगाया होमबालाय मानसियाथ' हारसिंसो फैदों होनदोंमोन ना सोरलै बे साला ओमफ्रायथ' रायलायनो होननानै नागिरबाय थादोंमोन आं बेखौ दा साला सोरजोंबासो दं सोरथो सैमा जाखो बेलाय र' नेक्स्ट टाइमाव नायगोन दे होमबा आं थांथ'नोसै दे जागोन दे बाय होमबा ना दे आबैयाबो दाबो फैयासैलै